हाय लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल आंनि सन्जना ब्लग चैनेल फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय स' लोगोफोर दिनै आं मोनसे रिएक्शन भिडिअ लानानै फैदों बे रिएक्शन भिडिअआनो जादों बड' भिडिअ आरबि फिल्म प्रडाक्शननिफ्राय दिहुनजानाय मोनसे बड' भिडिअ बे मेथाइखौ खनदों नयन बरगयारी ओमफ्राय एक्टर एक्ट्रेसआ दं आब' रिया ओमफ्राय सुब्बिर आदा दं स' टुडे बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै Ya, como no. एब्रेहैजोब्बाय नोङो बिखा बिख्लो जेरावबो जायगा लाजोब्बाय गोरबो बिखा जेरावबो एब्रेहैजोब्बाय नोङो बिखा बिख्लो जेरावबो जायगा लाजोब्बाय खर' खावखालायनानै अमा आदार होनाया जानजियाव एथेबनाय मबाइल फनजों सेलफि लानाया प्रफाइल पिक्चार जाबायनो गोरबोनि डिसप्लेआव प्रोफाइल पिक्चार जाबायनो गोरबोनि डिसप्लेआव दखना दबाखो साफ्रेहां माहां आसुगुर अजितहां लाजिहां माहां दखना दबाखो साफ्रेहां माहां आसुगुर अजितहां लाजिहां माहां नोंनि गावदां महरखौ नोंनि अन्थाव महरखौ गोसोखांफ्लांबाय थायो आं गन्थं बिजौ गोलोमफ्रुलायनाय आगर जाबाय आं सना नों गाननाय दखनानि आइलाइनार जाबाय आङो नोंनि मेगन जरानि जानजियाव एथेबनाय मबाइल फनजों सेलफि लानाया प्रोफाइल पिक्चार जाबायनो गोरबोनि डिसप्लेआव प्रोफाइल पिक्चार जाबायनो गोरबोनि डिसप्लेआव बांखानायखौ बिलिरहां माहां जारौ गुस्थिजों माबा फोरमायहां रुंबांखानायखौ बिलिरहां माहां जारौ गुस्थिजों माबा फोरमायहां नोंनि गोदै गारांखौ अन्थाव बाथाव बाथ्राखौ गोसोखांफ्लांबाय थायो आं हरफाथारला हालाय हाफाय आदार जाबाय नों सना आंनि मेगन आइब्र' जाबाय आं सना नोंनि थाइनै मेगननि जानजियाव एथेबनाय मबाइल फनजों सेलफि लानाया प्रोफाइल पिक्चार जाबायनो गोरबोनि डिसप्लेआव प्रोफाइल पिक्चार जाबायनो गोरबोनि डिसप्लेआव प्रोफाइल पिक्चार जाबायनो गोरबोनि डिसप्लेआव लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय बे मिउजिक भिडिअखौ मोजां नांदो नायनानै नोंथांमोनाबो मोजां नांदो जानो हागौ स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा प्लिज अननानै लाइक साबस्क्राइब खालामबानो जाबाय स'